जेने थेने भिडिअ बानायलाबायलायबाय आरो आं खस्थ'नि गेजेरजोंबाबो जाबाबो जायाबाबो दिनैनि सानसेनि भिडिअखौ जानला मोनला बानायलाबायलायबाय। खुलुमबाय, आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय लोगोफोर। आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायदों होनबा नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ बे बिथाङा सोर, आरो गोबाङानो मिथियो गोबाङानो मिथिया जानो हागौ लोगोफोर। बिथाङा बिन्दिसर जादोंनो, ओमफ्राय बिन्दिसरखौ मा होनो मोदोम साख्लिनाय ना मा होनो बेबायदि जादोंनो, ओमफ्राय दा मुलि लोंगासिनो दं बिथाङा बिलाइ गोथांनि। जोंबो मिथियामोन आरो मानसिफोर खोन्थानाय सायावसो बे मुलिखौ लोंनाय जादों। ओमफ्राय मुलियानो मोननो थाङा दा खेबसे नङा खेबनै खेबथामसो जाबाय। ओमफ्राय मुलिखौनो दा अखा हानाय दै लोमसावजोबनाय मुलिखौनो नागिरबाबो मोना। दाख्लै सिगाङाव मोनलोंनाय जादोंमोन आरो ओमफ्राय दा मोनाखै। ओमफ्राय दा लोगोफोर आंनि बे भिडिअआव सोरबाबो गोदानै हाबसनदों अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर। आं दा बिलाइखौ नागिरहैबाय थानोसै थौदो बिदिब्ला। ओमफ्राय दा नै माखासे मुलिखौ आं नागिरगासिनो दङ, नै दा खानो नागिरदों मोनाखै। दा अखाजोंनो अखा बारा हानायजों जाबजों मुलियाबो थैब्र'जोबबाय। ओमफ्राय नैबेखौ मोनसे खागोन आङो, नै अखायाबो बाराद्राय जादों, नैबेखौ दा मोनसे खानोसै आङो दै। दा खाखांनानै लाबोबाय आं नै बिलाइखौहाय नायलांदो लोगोफोर। माबा दं, ओमफ्राय माखासे मुलिखौ मोनजोबाखै। आं दा बेखौ मिनिस खालामसै बबाव मोनो। दा अखाबो हादों नालाय बोथोराबो माबा नङाना, दै लोमसावजोब्बाय थैहाबजोब्बाय मुलिया, नागिरनांगौसो दा। बेनो नै मुलिया माखासे दंबावो, मेरला मुलि नांबावगौ दं। दा मुलिखौनो मोनजोबलायासै लोगोफोर, नांबावगौमोन मुलिया मोनथामसिमानो नांबावगौमोन। दाना अखा बांखा हानाय बोथोर ना, दैबानाबो लोमला लोमलि जालाजोब्बायना, बेखायनो मुलिखौ मोनजोबासै। दा बेखौनो लोंथोंसै। ओमफ्राय आरो बिथाङा बेजों हामाबा गोदान बेब'स्था लानोसै होनखाबाय। गाव मा बेब'स्था लायो लाथोंसै, आं लायोबा आंनि बे ब्लगनि गेजेरजोंनो देखायलांबाय थाखागोन लोगोफोर, नोंसोरनो नुलांखागोन। अननानै आरो बे बिथांनि थाखाय आर'ज खालामना हो बयबो, आरो प्लेयार खालामना हो बयबो। बिथाङा थाबैनो हामथों एबा रिकभार जालांथों लोगोफोर, अननानै प्लिज बयबो आर'ज खालामना हो। आं दा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै आङो लोगोफोर अननानै। दा नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबाव। दा थेंक्स फर वाचिं, लाभ इउ अल।